दिनैनि बे खौरां मेल प्रेस मिट जों लिंनायनि मेन खारना जाहैबाय जोङो दिनैनि तारिखाव रायजो राजाफोरनो माखासे खोथा बाथ्रा खिथानांगौ दङ। जोंनि काजलगाव समस्तिनि दानि जोंनि अबस्था बिपिएफनि बे बिपिएफनि अबस्थाखौ जोङो खिथानांगौ दङ होननानै जों सानदों। खारन दिनैनि तारिखाव जोंनि काजलगाव अबस्थायाव काजलगाव समस्तियाव जोंनि बिरोधी माखासे दलनि जायफ्रा केन्डिडेट मोननाय बिसेसकरि इउपिपिएलनि केन्डिडेट गोदानै मोननाय मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङा जे मैयानिफ्रायनो दाख्लैनिफ्राय जों बिथांनि रिएक्टखौ जों नुबाय थादों जे काजलगाव समस्तियाव बिपिएफनि खुनु अस्तित्व गैया, बिपिएफआ बेवहाय आरो राजनिति खालामनो हानाय जेबो केपासिटि गैया। आरो इभेन चन्दन ब्रह्मआ बिथाङा बुंबावदों जे काजलगाव समस्तियाव दिनै चन्दन ब्रह्मनिल' खोथा नङा, सोरबा माने खुनु राजनितिकजों लोब्बा गैयै आयराम गयाराम बिथांमोनखौ होब्लाबो काजलगावआव इउपिपिएलआ देरहागोन, इउपिपिएलआ मोनसे थागतथार दं होननानै बिथाङा जि मोनसे रिएक्ट होबाय थादों। बिनि सायाव जोङो रायजो राजानो माखासे खोथा बाथ्रा खिथानांगौ दंखाय जों दिनैनि प्रेस मिटखौ खालामनाय जादों। दा बाथ्राया सैथोआ नैबेसो जे सोरबाया बुंब्लानो बे जाया, सोरबाया बुंब्लानो बे जाया। दिनै 5 बोसोर बिपिएफआ गभर्नमेन्ट गैयि समाव जाय बिथाङा थांनाय 2021आव नैबे सिडली समस्तियाव गाव खनथाम देरहाखांनाय समस्तियाव गोबांथार भटआव जेननानै बे बिपिएफ हान्जानिफ्राय जेननानै गावनो बे दलखौ गारनानै खारनाय व्यक्ति गावनो। बे समाव जोङो बे काजलगाव समस्तिनि बिपिएफ वार्कारफ्रा जेसेबां दुखु खस्थ'नि गेजेराव जों दलखौ हमथाबोबाय, मावबोबाय, खामानि दामानि मावबोबाय, रायजो राजाजों लोगोसे जाना जयैनो थाबोबाय, दिनै काजलगाव समस्तिनि अबस्थाया आवगोलाव जिबायदिमोन बिनिफ्राय साबसिन जानानै दं। बिपिएफखौ सोरबाया जेखियानो बुङा मानो बेखौ रिजाल्टआवसो मिथिगोन। जों बिपिएफ हान्जाया काजलगाव समस्तियाव ओरैनोब्लाबो जों पानिराम ब्रह्म सारा आवगोलावनो देरहाखाना दंमोन। बे देरहानाय भटआ दिनैनि तारिखाव इन्टेक्ट दं। आरो नैबे परिबर्तननि नामाव इउपिपिएलआ होनाय माखासे प्रमिस सतबांसा बेफोर गासिबो फेलें जानायनि खारनाव दिनै रायजो राजाया बिथांमोननि रायजो राजायानो जोंजों दिनै लोब लोब आखाइ हमफैदों, जयेन जागासिनो दङ। बे हिसाबै जोंनि इन्टेक्ट थाखानाय भटार आरो दा जयेन जानाय भटार जोङो देरहानो थाखाय जेसेबां नांगौ बेसेबां दंखायो आरो दिनै जोंनाव बारायदोंसो। बे सत्याव सोरबाया जेखि बुङा मानो बे काजलगाव समस्तिखौ खुनु प्रानिया फेजेननो हाया, बे 100% सैथो। सावरायग्रा हिसाबै बिथाङाबो सासे संग्रामि नेता। बिथांखौ जोंनि हाग्रामा महिलारि सारा बिथाङा मोनसे टाइमाव जि मोनसे संग्रामनि लामायाव दंमोन, बे संग्रामनिफ्राय जेब्ला बे मेन स्ट्रिमाव फैबाय, जोंनि हाग्रामा महिलारि सारा बिथांखौ बिराद अनदोंमोन। एसे बर' हिसाबै गावनिनो मानसि हिसाबै अनदोंमोन। बिथांनो टिकेट होनानै जोंनि फुराना बिपिएफ वार्कारफोर थासेयावबो, दैदेनगिरि लिडारफोर थासेयावबो बिथांखौ अननानै टप प्रायरिटिखौ जोंनि हाग्रामा सारा होदोंमोन। खिन्थु दुखुनांथावा नैबेसो बिथांखौ देरहाखांहोनानै बिथाङा माबा मोनसे खारन थानो हागौ, जों बेखौ बुंला, बे जोंनि दलखौ नागारनानै गुबुन मोनसे दलाव हाबनानै बिथाङा दिनै इएम जानानै दं। अब्लाबो जोंनि दला जोंनि दल आरो बिसिनि दला बिसिनि दल, जोंनि दलानो बिथांखौ देरहाहोदों। बे 13 नाम्बारावबो आवगोलाव जोंनि जे स्ट्रेंथ, बे स्ट्रेंथआ दासिमबो इन्टेक्टआनो दं, खुनु एफाल सेफाल जायाखै। आरो नैबे काजलगाव समस्ति बायदि बिथांमोननियावबो जे बे सेम एफेक्टआनो सेमानो जे रायजो राजाफ्रा फारफ्रामावबो नट अनलि 13, 14, 15 एन्टार 40टा समस्तियाव दिनै जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे उल नांदों जे होनाय प्रमिसखौ लाखिनो हायैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा गासिबो जोंजों बेक मारिनानै दंजोबो, रिटार्न मारिनानै दंजोबो। आरो नुबावबाय दिनै जायनोखि माखासे गुबुन गुबुन राजनिति हान्जा, बिजेपिखौनो बुंबाय आङो, बिथांमोना जोंनि बिटिसिखौ दिनै बिथांमोना मा अबस्थायाव दोननो नागिरदों। जोंनि बर' जाथि आरो बेवहाय थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि परिश्रम जोबथा कन्ट्रिबिउसन जों मोननाय नैबे बिटिसिखौ दिनै सैज' हायाखै, बिनि देलामाला जानायखौ सैज' हायाखै, जोंनि साख्रि बाख्रि मोननायखौ बिसोर सैज' हायाखै, जोंनि लेखा गोरों जानायखौ बिसोर सैज' हायैनि थाखाय मोनफा मोनफा जोंखौ नाख्रेबबोबाय थादों। बे नाख्रेबनायनि थाखाय दिनै बिपिएफ हान्जाजों बिपिएफ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायानो जे थिग, बेल' सासेल' जोंनि बिटिसिखौ हमथानो हागोन, रैखाथि होनो हागोन होननाय फोथायनाया दिनै रायजो राजानाव फैनायखाय
जोंजों दिनै गासिबो 40टा समस्थियावनो दिनै BPF हान्जाजों आखाइ हमफैदों। गुड कुइसन, मोजां सोंथि बियो। नंगौ, दिनै मोनफ्रोमबो राजनीतिक हान्जाया इसु एजेन्डा थानांगौ। जों गाबोन मा मावगोन जे दिनै हाग्रामा महिलारिनि जे BTCनि जोबथा बे नङा। सारा गावनो निजेसो बुङो जोङो जेनेरेसन क्रिएट खालामनांगौ। जों मानसिया थैखायो, मानसिया थैसुला। जों बैसो जागोन, बोरायगोन, जोंनि जोबलांगोन, गोदान जेनेरेसना फैगोन। बे गोदान जेनेरेसनफोरखौ जोङो सुजुग सुबिदा होनो हानायासो जोंनि राजनीतिनि मेन उद्देश्य जानांगौ। नंगौ, गोदान जोलैफ्रा नैबे फैबाय थानाय दानि BTCखौ सामलायलांनो थाखाय बिसोरनो जोङो सुजुग होनांगोन, खाबु होनांगोन, लेखा गोरों खालामनांगोन आरो साख्रि बाख्रि जों मोनहोनो हानांगोन। आरो जोङो एइबार BPFआ जोङो मोनबा गेरेन्टि लादों। हाग्रामा महिलारि दैदेननाय नैबे BPFआ गोदान फैबाय थानाय गभर्नमेन्टआव जोङो मोनबा गेरेन्टि लादों। 1 नम्बर गेरेन्टियानो जाहैबाय जों हा फाट्टा होनाय। दासिमबो गोबां बर'फ्रा खासायाव दङ आरो बेवहाय थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्राबो खासायाव दङ। दा बेफोरनि थाखायनो 1 नम्बरावनो जोङो हा फाट्टा होनायखौ लादों। 2 नम्बर गेरेन्टिया जाहैबाय 40टा समस्थियाव बोसोरसेयाव जोङो 100 कौटि थाखा जों बाजेट दोनदों BPFआ। बे 100 कौटि थाखाजों जोङो 40 बोसोर बैसोनि जायफोर सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोना जि टेलेन्ट दं, जि खामानिखौ बिथांमोना मावनो हायो, बिथांमोननो जोङो फ्रि अनुदान होनानै बिथांमोनखौ गावनि आथिङावनो जों गसंहोनायनि राहा लामा जों लादों। साख्रि बाख्रि मोननांगौआथ' मोनगोन, जायफ्रा जग्यता दं बिसोर मोनगोन, बिसोरखौ बुंनांगौ गैया। खिन्थु साफ्रोमबो मानसियाथ' साख्रि मोनाना। बे साख्रि मोनैफोरनि थाखाय जोङो 40टा समस्थियाव 100 कौटि थाखाखौ बाहायनो हाग्रामा सार दैदेननाय जे BPF हान्जाया बाहायनो थाखाय थिरांथा लादों। बे फैसाजोंनो जोङो माखासे सेंग्रा सिख्लाफोरनो गावनि आथिङाव गसंनो थाखाय जोङो फ्रि अनुदान होनो नागिरदों। 2 नम्बर थांबाय। 3 नम्बराव उइमेन्स एम्पावारमेन्ट। जोङो हिनजावफोरखौ गावनि आथिङाव गसंहोनो थाखाय, महिलाफोरखौ, जोंनि बिब' बिनानावफोरखौ गावनि आथिङाव गसंनो थाखाय जोङो फैसानि रांनि अनसुंथाइ होनो नागिरदों। जेरै बिथांमोनहा मेक्सिमाम सेल्फ हेल्पजों जड़ित थायो। मोनफ्रोमबो सेल्फ हेल्पआव जोङो जुदि 20,000सो फैसा एककालीन होनो हायोब्ला बिथांमोनहा गावनि आथिङावनो गाव गसंनो हागोन। बेनि उनाव फैबावबाय अत्यन्त गरिब, जायफोरखौ बिल' प्रपार्टि लाइन होननानै बुंनाय जादों। न' बां गैया, लामा सामा मैगं थाइगं लाबोनानै खननानै लाबोनानै खानानै लाबोनानै फानफैनांगौ जायो। बिथांमोननोबो जों जुदि इन्डिभिजुवेल डाइरेक्ट 20-30 हाजार थाखा होनो बे बाजेटखौबो जों दोननाय जादों। बेनि उनावहाय फैबावबाय जोंनि अल्ड एज बैसो जानाय बैसोगोराफोर आरो बिकलांगोफोर, जायफ्रानाखि हेन्डिकेप। दा जायफ्रा 60 बोसोर जाबाय, बोरायनाय लोगो लोगो जोंनि देहाफ्रा गेरेबो, जोङो बायदिसिना ट्रिटमेन्ट लानांगौ जायो। गोजां बोथोर फैयोब्ला मोजां जि गुदुं, बायदिसिना गस्ला गुदुं, लंपेन्ट गुदुं जों बायनांगौ जायो। बिथांमोननि थाखायबो माने सरकारा दिनै खुनु पेन्सनखौ रेगुलार खालामा। बेखायनो जोङो डाइरेक्ट एककालीन बिसोरनि थाखाय जों 10 कौटि थाखा दोननाय जादों। हेन्डिकेपफोरनोबो जों 10 कौटि थाखा दोननाय जादों। बे फैसाखौ जोङो डाइरेक्ट बिथांमोननो जोङो फ्रि अनुदान होनानै जोङो हेल्प होगोन। बे जाहैबाय जोंनि BPFनि मोनबा गेरेन्टि। आरो बेजोंनो फैबाय थानाय जोंनि BTC ओनसोलनि बे 35 लाख BTC ओनसोलनि बा BTC बासिफोरखौ जों बे रोखोम जों हेफाजाब होलांनो थाखाय दिनै BPFआ बेखौ सिदान्थ' लादों।